तो गाइस नै मोनसे गोदान भिडिअ लाना फैफिनलायबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायदो आरो नायनो मोजां मोनाबाबो नायदो ओमफ्राय लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्टफोराव खोन्थाबानो जाबाय माबायदि मोनो नायनानै ओमफ्राय चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो आरोना ओमफ्राय भिडिअखौ जागायनोसै दे होमबालाय बे जादों जोंना सेंग्रा सिख्ला ओरैनो दसे इन्टारेस्टिं मोसाग्लांनाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लादो बिदिब्ला दे लावदोबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक होदोब्रा दे नै मोनसे गोदान फैलायबायसो आरो Buset itu player gede amat. हनै आरो सोरबा न' सिङाव मोसाखांबाय दङ बिदिब्ला नायदो नोंसोरबो भिडिअखौ जाथ'बाय गाइस भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों कमेन्ट खोन्थाहरदो आरो लाइक खालामनायखौ खालामदो आरोना दे दोनथ'बाय